ओंखायनो हौवाया बिदि खालामदों जिखारजोंहाय दुखुजोंहाय बा सोर हौवाजों थाङो थां नाथाय नोङो फैनानै आंखौहाय आफा होनफैनांगोन नोङो बेथि नंखादों बे ना मा होनो आङो बांद्राय बिदि खोनाबाखैमोन दिनै सखाले सान्देआव खोनाबाय आङो मोजां मोनदां फिसाजोखौ मोनाबालाय माथो जानो आहाबोथ' बिराद खरस थांबायना मोजां मोनलायनायावहाय बिमाखौलाय आं मानो नागारनो थिग बेबादिनो हेलौ फेमिलि दहायहाय सोरांनाय लोगो लोगो बिदिनो 8थासो बा 8:30 जाबायमोन खोमा ना फेसबुकआव हाबदोंमोन आरोखि आङो ओमफ्राय मोनसे ग्रुपआवहाय शेयार खालामदों आरोखि बे मानसिया जि मोजां मोनदों आङो सिगांग्रो भिडिअखौ बा खोथाखौ सिगांग्रो खोनासंग्रोना लादो दा हिन्जावखौ बिराद मोजां मोनबाय बोसोर जाबोबाय खरसबो बिराद थांबाय एखमबा जानायाव थांलाय फैलायाव एखमबा रिसार्चआव एखमबा ड्रेस गाननाय जोमनायफ्राव हरनाय गोबां थांबाय खरसफ्रा दा बेनि गेजेरावहाय बोसोर जाबोबाय जेनेबा नोङो बोसोरसेयावहाय हमना ला खरस जानायफ्रा बिदिनो 12,000 बा 13,000 ना जेनेबा बोसोरथाम बोसोरब्रैयावहाय बेसेबां जाहैगोन हमना ला आरोखि ना बोसोरथाम बोसोरब्रैयावहाय जेनेबा जाहैबाय बिदिनो 32 बा 30खौनो लाबाय आरोखि ना 30K बे 32K बिदिखौ लादो सापस हमथ'दो आरोखि दा बे मानसियाहाय बिदि गावखौ मोजां मोननायावहाय जाखिनि खरसा खालामदों बेफोरखौहाय जुदि बियो हौवाखौ लायालासिनो फैसाखौ हरफिननो हागोन ना नोंखौ बोसोर अनबोनानै बा मोजां मोनबोनानै नोंनो जाखिनि बिनाय बेखौ होदों जेनेब्ला एसेब्लाबो बेखौ नोङो दा हौवाखौ जुदि नोङो नांला होननानै जुदि नोङो लाला होननानै जुदि बुङोब्ला फैसाखौ नोङो हरफिननो हागोन ना हाया दा फैसाखौ नोङो हरफिना लासे दा नों सोरजोंबा फुइट थांबाय ना अके दा नों सोरजोंबा फुइट थांबाय दा सोरजोंबा नोङो थांबाय दा बेखौहाय हौवाया मालाय मानिगोन मानिया दा बेनि थाखायनो सासे बिथाङा दा बियो मा खालामदों मा बिमाखौ लादों दा जाय आइजोखौहाय बै बिथाङाहाय मोजां मोनदोंमोन जाय आइजोहा गुबुनजों खारदों दा बै आइजोखौहाय गाव मोजां मोननाय आइजोनि बिमाखौनो बै बिथाङाहाय हाबा खालामनायखौहाय नुनो मोनदों आरोखि बाहाय स' दा बेयो बिराद गाज्रि जाहाथे बिदि जाथावा आरो जानोबो नाङा जुदि गोसो होलायदोंबा मोजां रोखोमै अनलाय मोजां रोखोमै थालाय मोजां रोखोमैहाय जाखिनि मावनांगौ हाबा दं बेखौ मावलायबा नोंसिनि थाखायनो मोजां दा आंनिफ्राय मेसेजआ बेनो थेंक इउ